बिदि जायो फाग्ला बेवाइखौ मानसि मोजां मोनो नामा बिदि होनबाय आरो ओमफ्राय आं होननाय नङा इयो खिन्थु बै आलु आदायासो होनदों मोनसे खोथासो होननो नागिरदां हिनजावफोरा समायनासिन ना हौवाफ्रा समायनासिन आरो नैदियाव माबा बेलेग फोनलायबाय आरो नैदियाव बेलेग फोनलायबाय मासे बुरजा फोनो होमबा साबसिना सोर जागोन होमबा हौवाफोर मिथिबाय नामा एखे नालाय माबा बै सासेखौसो बायदि खोनादों जाहैबाय बिथाङा बिथांखौ आरसिनिफ्राय गांसे आर'नाइ फालिजों मान बावनो थाखाय आं गुरै खावलायबाय बिथां आफादगिरि सन्जय गयारि बिथांखौ मान बावनायनि थाखाय साबायखर लोगोसे मान नाजावग्रानिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसेनो हाबाफारि बायदियै गावनि हाबाफारिखौ मावलांनो थाखाय आं खावलायबाय हेल' साला आर'नाइखौबो सोरबा बायदियासो बावबायलै सिख्लायानो जोबदोंमोन दिरायाव बे सन्जय बोरायखौसो बावनो होयो साला बबे गामिनिलै फाग्ला नोङो ओइ जिंखा गुमैसो माथो सोरबा हिनजाव मानसिबाबो जाफैसिगोनलै हिनजाव मानसिबाबो होफैनो गोदान सफैफिन दा मोनसे खोथासो होननो नागिरदां हिनजावफोरा समायनासिन ना हौवाफ्रा समायनासिन दिनै नोंसोर होननाय सेंग्राफ्रानो सेंग्रा दा हिनजाव मानसिया मोजांसिन जायो ना हौवा मानसिया मोजांसिन जायो सोर मोजांसिन ओइ नोंसोर होनदो दे एबार सोर मोजांसिन जायो हिनजाव मानसिया साफासिन मानोथो होनबा पार्लाराव हाबबाय थायो इसोर सानफ्रामबो पार्लारावथ' हाबनामोन ना साफाखाबा जों साफा ना साफा फुङाव दुगैबाय थाव जानाया फोनबाय जोब्बायानो इनो मोनसेयानो जोबखाबाय आथिङावबो इखौनो फोनबाय आखाइयावबो इखौनो फोनबाय मा हिनजावफोरना दुगैबाय दुगैनानै थावखौ आथिं आखाइयाव फोनबाय मोखाङावबो माबा मेकआप ना मा होनो इखौ होलायबाय आरो नैदियाव माबा बेलेग फोनलायबाय आरो नैदियाव बेलेग फोनलायबाय मासे बुरजा फोनो होमबा साबसिना सोर जागोन होमबा हौवाफोर मिथिबाय दा इखौनो बै कुमार मोना इउटुबारफोरा फुंबिलि आदा मोना होलायसिगोन आंखौसो जावजा होबाय थासिगोन थांनाय बोसोरावबो बिदिनो होनबाय माबा कट सोना लानानै मिनिनायखौनो खोनायाखैनो माबायदि कमेडि खालामनायलै होद आं मोजां मोनाखैलै बिदि होनगारगारदोलै नायनानै बिराद दुखु मोनदों आङो फाग्ला बिदि जायो सल' खननोसैलै आं दोंसे दे दामग्राफोरा गैयालै थांनाय बोसोराव आंखौ डेन्जार रायहरदों आरो माबाया गोजोन सारा ओइ नों आंखौ मा मा होनना थांखोलै आंना हिन्जाव रायगासिनो हरसे बिदि होनदों फाग्लासो आंथ' बेखौ होनाखैना आंलाय मा होनखो आङो लोखि सारखौ साफा नालाय साफा होननानै खोन्थादों आरो नङा होमबा सारा दङ खनायाव होनदों आरो आंखौ दानि स्टेजाव गाखांनायावनो ओइ जयसिं जेबो होननो हादो होनदों एख'नालै सार आं नों साफाखाय एख'ना बिदि होनदों आङो दा साराबो होनथ'लालां होननायालाय होमबाबो दा रायजानो गिलायलांनांगौ ना बै माबाखौ सिनायोना नोंसोरो जथिला ओमफ्राय आरो अनजालि होननायखौ बिसोरनि हौवाफोरनि नामा मा उजिखां ओमफ्राय सासेनि नामा आलु होननानैसो मिथियो आङो बिथाङा आदानि नामखौ आं मिथिथ'वाखै आलु होननानै मिथिदों आरो दाथ' घटनाया जाहैबाय आंखौ दहाय होननाङा होनना होनदोंमोनलै दाथ' आं आरो खोनाबा थानो हायाना ओरै जाहैबाय दाथ' अनजालियाथ' डेन्जार साफा देलायनानै दंनो आसोलाथ' नुबाय नुनानै जथिलाखौ जाहैबाय ओइ आं सोलायनोसै खोमालै जाहैबाय सोलायलाबायनोसै जाहैबाय नोङो उजिखांनाव थांदोलै आं अनजालिखौ लानोसै बिदि होनबाय बिदि जायो फाग्ला बेवाइखौ मानसि मोजां मोनो नामा बिदि होनबाय आरो ओमफ्राय आं होननाय नङा इयो खिन्थु बै आलु आदायासो होनदों मिथिबाय होद बारा होनबाय थायालां फैसाखौबा बेसे हरगोन दा एसेथ' बुरजा मोननांगौमोन मथा मथि गोजानद्राय नालाय लामाफ्राबो 50सो हरबा मोजां जागौमोन आरो थेवबाबो सल' खननोसै माथो रावबो गैयाब्रा दामग्राफ्रालाय नोंसोर सानैजों दामदोलै दा स्टेजाव गोबाव थाबाय थाबाबो ओइ नयनजों जेलसिंजों मा रागा जोंगोन आंखौ
जायाफ्रामा गोब्रामबाय थागोन इयो एख' रोङाफ्राम रोङा इदि होनगोन रोंनायाबा मा रोंगौ इदि होननानै बुंगोन बिसोरो आंखौ दहायनो होनखादों ससेल' खननानै ओंखारलै नोङो होनदां ससेल' खनगोन दे आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजोंबा बानाय थानाय बानाय आगै आं गोदो मोदो गोसो थोनाय आगै आं गोदो एसे मेगन खेबनाय हिन्जाव मोजां मोजां बिरग'लांबाय हिन्जाव गाज्रि गाज्रि आंनावसो बाहाबोबाय दिनै खारसनहां गाबोन खारसनहां बैसाग अखाफोरा बारग'लांबाय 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 लै आगै जोंनि गामिनिलाय गुफुरै हायलोलो नायनो मोजां आगै बारजों बिरलांनाय सानजों मोदाननाय सोरजोंबा बानाय थानाय बानाय आगै आं गोदो मोदो गोसो थोनाय आगै गोदो एसे मेगन खेबनाय दिनै खारसनहां गाबोन खारसनहां बैसाग अखाफोरा बारग'लांसै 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 लै आगै आं खननोनो गोसो गैखायामोन थारमाने दामग्राफ्रा आंनि नङाना आंथ' बिराद रोंगौ ओंखायनो आं दहायनो खना खना होनदोंमोन आदा सन्जय आरो डेन्जार जोंबाय थायोना नोंखौ दा होगोलां बिदि होनबाय थायो ओइ खनायाव थानानै होनहरबाय थादों आंथ' खननो गोसो गैया इयो माबानिसो नयन आदानिजों जेलसिंनिसो दामग्राफ्रा आंनिया जाय मुम्बाइआवसो थांदों आं थांना होनदोंमोन आं दिरियाव प्रग्राम दं होननानै खनबावनोथ' गोसोमोन दाथ' टाइम गैया जाहैबायना नङाबा खनबावगौमोन आङो खाथिनिनो मानसि लोगो मोनबाय थागोन सानफ्रामबो नुलायो गाबोननो नुबाथाय जानला मेला बखिबा सेरजोंनो जानला मेला होनजालांगोन ओंखायनो आं बारा गोबाव बखिला रायजोफोर सिंगारफोर दामा दामि दङ बेखिनिखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों